Bakit? Babay ako naman. Coba. Oh, sabi. Nah, report kalian ya. Maya. Dokter nopo ini ya, shopping bukan apa nama? Tuh, kang spe, labai ba? Gobaw जायो ओंखाम जाहैनांगोन ना? Oke, ini moजां. Halo. गाननायाव मोजां नुदोंना नोंसो? समायदो. समायनायखौथ' मोजां नुदों. Tuh, मोजां नुदों. Kok मोजां नुदों इखो? Tuh, थांसै. ओंखाम उखैबाय दिसन. Bisa deh. Boleh bisa dong sana. दायो नै खुसिया संगासिनो आंनि थाखाय ओमफ्राय आंना देहायाबो बारा मोजां नङा दा एकदमबारे एसे उदैबो साबाय दङ ओंखामखौ जानानै लाग्रोनोसै आरोना खुसियाया मोनबाथाय खुसियाजों आलुजों जुल संना होनो नागिरदों आंनि थाखाय ओमफ्राय आरो बयबो अननाय आरो बोर हरनो बावनाङा आंनि थाखाय फार्स्ट टाइम नालाय आंना टाइमाबो मोनफैथारबाय नालाय बिराद थब मोनबाय दङ गिगासिनो ओमफ्राय नोंथांमोना बयबो अननाय आरो एक्सपिरियेन्स गोनांखाफोराथ' मिथिखागोन नङा होमबा जायफोर बिमा जाखांखाबाय नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन आरोना फोरमायहरनो हागोन बोरै मोनो जायनि सिगां आं दायो माबा एसे माने उदै सानाय मोन्दों आरोना बांद्रायबो नङा खुसियाजों आलु संना होनसैलाय खेबनो Nanti जाग्राया नेबाय दं. जाग्राया हालोद खाराब जानो हागोन ना हाया मिथिया दरनै जाबानो जागोन दे मोनाखै दाबो मोनसेया मोनबाय खोमा ओंख्रिया मोननै संदों नालाय मोनसेया नै बे जाबाय आंनि थाखाय संगासिनो एकदम ग्लब गोदौबाय दं खुसियाजों आलु फारसेथिं दै गुदुं फुदुंगासिनो खुसियाया मानै ना माथाममोन माब्रै ना माबा माब्रै माबायानो होमबाबो बांद्राय गेदेर नङामोन दे ना फिसासोमोन गेदेरद्राय नङा फिसाद्राय नङा जि मोनदों बेखौनो बायनानै लाबोबाय आरोना फिसा जानोसो नांगौ दसेनो गरम मोनो ओमफ्राय दसेनो फेन लाबाबो दसेनो गोजाङोबो ओमफ्राय हमनानै मोना आरोना देहाखौनो दसेनो गोलोम फुजोबनानै फेन होनो गोनां जायो बिराद दसेनो गोजांबाय बन्द' खालामदो बिदि होनो आङो माने दसेनो गरम मोनो दसेनो गोजाङो बांद्राय फेन लाबाबो मिथिला आरोना फार्स्ट एक्सपिरियेन्स जाहैबाय नालाय जेनेबा फार्स्ट टाइम बिमा जालांनायनि खोथा एक्सपिरियेन्स गैखाया नालाय माने गिलायलाङोबो आरोना थब मोनबाय थायो आंना टाइमबो मोनफैथारबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय दा गोसोआ बिखाया एकदम थब मोनगासिनो आरोना माने मा जागोन साननानै मोनाखै आरोना दाबो मोनला ओंख्रियाबो मायानो फैनायानो लेट संनायानो लेट
बाजार बानायनो थांबाय थांनानै फैबाय खुसिया लाबोबाय आंखौ जाहोनो थाखायनो नागिर आरो लाबोनानै संबाय दायो साफा खालामनानै बुहुदानोथ' मोजां कमेन्ट हरगासिनो दङ सोरबा होनो बेबि बय जागोन सोरबा होनो बेबि गार्ल जागोन खिन्थु जोंनो बेबि गार्ल नांथारगो बा बय नांथारगो बिदि नङा आरोना जोंनो इसोरा जि हरो इनो जागोन खिन्थु हेल्दि सुस्थ' जाबानो जाबाय आरोना बयबाबो जागोन गार्लबाबो जागोन माने इदि आरोना जोङो हौवा हिन्जावल' नङा जोंहा पुरा न'खरानो फेमिलियानो इदि आरोना जेनेबा बय नांथारगौ बा गार्ल नांथारगौ होननानै माने इदि माबा गैया आरोना जेनेबा दाबि गैया आरोना जेनेबा इसोरा अननानै जि हरो हेल्दि हरबानो जागोन बय हरबाबो गार्ल हरबाबो एकदम गोसो गोरबो बिखा सिंनिफ्राय एकदम जोंनि जिउआव वेलकाम आरोना जोंनि फैनो गोनां बेबिखौ ओमफ्राय आं बिराद हामदों आरोना लोगोफोर मेगनफोराबो एकदम गोथौ जाजोबलांबाय हामसोगारदों आङो बेसेबा बिखानि हारा तारा ओंखारलांजोब्बाय थैया एसे खम नालाय हेमग्ल'बिनबो बिराद खम ना एसे नङा खमानो बुहुद फट'शुट खालामनो नागिरनानै टाइमासो मोनफैलायबाय टाइमानो दिहुननोनो हायासै अखाबो हाथेबाय थायो दा केमेराबो लाबोनाय जायासै मबाइलजोंबो फट'शुट खालामनाय जायासै देनां नायनो थानायानो नंला बायदि मोनबाय आं जि मोननैसो भिडिअ' थाबाय बे इउटुबाव थानायानो आरोना उनाव नायफिननो थाखाय ओमफ्राय आरो रिल्स बानायनाय मोननैसो दङ फेसबुकआव आरो इउटुबाव होना दोननाय बेखौनो नायनांसिगोन आरोना फट'शुटबो खालामनाय जायासै नालाय ना खालामगोन मबाइलजोंनो न'आव बानायनो हागोन मबाइलजोंनोबाबो खालामनांसिगोन बायदि मोनबाय आङो केमेरा लाबथ'रा खोमा मानो होनबा अखा बोथोरबो अबेयाव थांनानै खालामहैगोन आरोना दा आरो लास्ट 9 मान्थ सोलिगासिनो ना आंना मेंबायबा जिरायो दसे नोंना गोसोआव माबायदि मोनदों थुब मोनबाय दंना गैया जेनेबा उसुखुथु मोनबाय दं मेंलायलायबाय नुवाखै एसे रायलायनायावनो